Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोननि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय स' लोगोफोर दायो आं सांकानफुरजों म'आव थांनो नागिरदों नोंथांमोना एसे कन्टेक्ट जादों नङा होमबा स' गाइस आं दा गरिसराव थांनो नागिरदों निजोरा बिमा आं गावदां लाहानि बिमा थांगोन आरो ना जमाहै बेटारि गारियाव स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर मा होनो गरिसराव थांनि र' दासो सुटि जादों ओरैनो थांगोन आरो ना जास्ट माबानि थाखाय Vlogging जागोन नालाय फुजाफोरा सोर मा बायदो मा बायाखै बेखौनो आङो नायनो थागोन आरो ना आंहा फैसाबो गैया नालाय लोगोफोर साखरि बाखरि गैया बिसोर मानसि मयसां बायबाय थानो हागोन नङा होमबा लोगोफोर थ' बेनिखायनो बाया आरो लोगोफोर दाबो मोनफैना दखान माथि गाखोगोन आंलाय गादं माथिं गाखो गादङा दे नो हायसन Ngon nó hay quá lại. Hayo umbo baile sum sum. Ăn hả khá. Thắng ra không sum bay apa? Hay. Kau dah makan kan? Ayah? Ăn đi à? Ni lah. Sola. Pen sola ini tu tak? Ni saya mau bayar kan? Bayar kan no? Kita juga. Lain thang kan no? Kita pun lain mau bayar kan? Kita pun mau bayar kan? Mau bayar kan? Đấy là cái của đi kia. Ông la này đi xuống đây là đủ bây giờ đi. Không phải thế này này là mấy bạn nữa. Đó, cái nào cái của nào cái. Kau đang nang ang bay na hikanek, nai na hikanek seban nang ngede bung kabai. Ma bay. Bukan kecil nang aja. Durga Pujani murti. Durga murti kelang bay ada yuk station ni putih yuk. Ơi đi station. Sao dây bên mà lại yuk. Nhiều là bao gần. Biao. ओमफ्राय लोगोफोर जोङो नै एटिएमआव थांदोंमोन आरोना निजेरा फैसा दिहुनगोनदोंमोन थ' ओरैबायदि मानसिनि नोंथांमोना नुनानै मिथिखाबाय जानो हागौ ओरैबायदि मानसि जोङो फैसाखौनो मोनासै आरोना सासे मानसिनिफ्रायसो लानो गोनां जाबाय थ' लोगोफोर जोङो फार्स्टआवहाय शपिं मलाव थांबाय आरोना जिहेतु एम बाजार शपिं मल दङ नैथिं गावदांखौ गस्ला चुइस खालामना होना बुंनोखाय बिफाया थ' आं चुइस खालामना होनो नागिरदोंमोन आरोना बाट बियो गावनि पसन्दखौसो लानो लुगैबाय गासै जिखुनु जाया गासैबो गावनि पसन्दखौसो लानो लुगैयो नङा होमबाथ' बे गावनि पसन्द मथे लाबाय आरो नैथिं निहिराबो गावनि पसन्द मथे गस्ला नागिरबाय थादोंमोन आरो नैबे आरो लंपेन्टमोन आरोना कुर्तानि थाखाय गाननाय आं लानो होनना नायदोंमोन बाट जोंनि गामियावथ' कुर्ताखौनो गाननो मोना नालाय थ' आं लायासै आरोना नैबे येल्ल' कालारनि कुर्ताखौबो आं मोजां नुदोंमोन आरोना हराव गाननो थाखाय नैबे बायद'खौ नुदोंना मेडामखौ बेयो जाबाय मा आं सिगांबो खेबसे मलाव फैदोंमोन नालाय बे टाइमाव हाबा जायाखैमोन आरोना दा गोदानहै हाबा जादोंनो आरोना मानसिया 10 दिन ना मा जादों आरोना बे मानसियानो पुरा डिउटियाव खालामनो फैदों आरोना नुबाय लोगोफोर खामानि माने ओरैबायदि इम्पर्टेन्ट खामानिया मानसिनि जिबनाव मा होनो लोगोफोर स' गासैबो गावनि खामानियाव बेस्थ' थाबानो जाबाय जोंबो गावनि खामानियाव बेस्थ' थागोन ना मा होनो थ' आंनियाव बेबायदि बेग एसे गोदोर गैयामोन नालाय थ' बेनिखायनो आं लानो होनना नायदोंमोन आरोना बाट दामफोरा ओरैबायदि दाम गोसाना थ' आं बेनिखायनो लायासै आरो नैबेखौबो मोजां नुदोंमोन केमेरायाव बाट रियेलाव मोजां नुवा आरोना बेनिखायनो आं लायासै बेगखौनो लाखायासै आङो नै नायदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नैबे कस्मेटिक दुकाना बारा गोबाव जायाखै आरोना होनाया थ' आङो बे सुमकाखौ बेसे होनना सोंदोंमोन आरोना थ' बे येल्ल' कालारनि गाननाया आंखौ जि गल'ल' नायबाय थादोंमोन मानसिया मेगन गोदोर गोदोर लानानै ओरैबायदि मानसि बुरजा नै माबायावबो काउन्टारावबो केस काउन्टारावबो ओरैबायदि मानसि बुरजा जि गोबाव नेनो गोनां जादोंमोन जोङो नायदो फुजानि बाजार बाजार बाजार
माखो जासोनो गावदां मा सला खिथा ini गावदां apa सला लाबाय wow mon पसन्दनि सला मोनबाय गावदाङा निजेराया आया इको लायासै निजेरायाबो इको लायासै न आंबो इको लायासै लोगोफोर लादो so दा जों माबा मोनसे जागोन आरोना दा दसे उनाव बै कुपना गोलैसिगोन बिराद मानसि फुजानि भगबान ओरैबायदि मानसि फुजा हा मा जागोन दिनै दहर बेदर जाया लाबासै आं इखो मस्थ' दाम गोसा जाबाय गोदोफोर जाबाय गोदोफोरनि गारिया लाइटआ माबा हामा जादों मोननै फिटिं खालामदो बेसेबां गोमाबाबो मोनि होयो गोदोफोरा न' मानसिया गोमाबाबो मोनि होयो होनदों मा जागोन निहिर मा जागोन निहिर गिदिरा दावदै आयालाय सा ha nama iyo ma labo gaudangni roll kham tu proses jana hagen didi ne de angno hinangen ha papa oi isi jana faidane ada thanda dei longbaवदोसो gaudanga isi माबा जानानै बोरैबा मोनबाय दं जोङो मारुन